खुलुमबाय दिनै 23 जुलाइ 2012 मायथाइयाव बिनेश्वर ब्रह्म बर' हाइ स्कुलनिफ्राय जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिनो हाबाय आरो जों बे पास जानाय फरायसाफोरखौ लानानै जों बिनेश्वर ब्रह्म फरायसालिनि फोरोंगिरि स्टाफ रेंमा आन्चलिक बर' साहित्य सभा आरो UBPO लोगोसे बे ओनसोलाव थानाय समाज सिबियारि बिथांमोननि मददजों दिनै बे फरायसाफोरखौ बरायनायनि हाबाफारिजों आखायाव लादों। लोगोसे दिनैनि बे फरायसाफोरखौ जि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आलासि महरै जों हांख्रायनाय लाबोदोंमोन गरायघाट गांव पन्सायतनि आफादगिरि शोभा राय बिथाङाबो दिनै दंमोन दिनै बे हाबाफारियाव आरो लोगोसे फरायसाफोरखौ जोङो बिसोरनि गोसोआव जाहाथे सोलोंथाइखौ मोजाङै गोसोआव सोना लानो हायो जाहाथे मोजाङै फरायनो हायो आरो इयुनाव साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे मोजां जानो हायो साफ्रोमबो जाहाथे समाज सिबियारि जानो हायो समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो हायो बिनि थाखाय बिथांमोनखौ जों थुलुंगा होयो आरो जाय आलासि बिथांमोना दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैदों बिथांमोनाबो फरायसाफोरखौ गोबां गियाननि सोमोन्दै बिबुंथि लाखिबाय आरो लोगोसे दिनैनि मुगायाव जि इन्टारनेट रोंनाया जे सोलोंनाया जे कम्पालसरि जादों आरो लोगोसे जि गुनगत शिक्षा गुन गोनां सोलोंथाइ बिनि सायावबो बे ओनसोलनि समाज सिबियारि मानगोनां फरिसरगिरि साराबो बिबुंथि लाखिदों आरो लोगोसे फरायसाफोरखौ जोङो गांसे आर'नाइ गंसे कलम गांसे बिजाब आरो लोगोसे साफ्रोमनोबो मोनसे दंफां फुलि होनानै जों गोसो गोजोन होयो आरो थुलुंगा होयो एसेनोसै गोजोन्थों।